बे आसामनि सरकारि रावा जाबाय असमिया राव आरो आसामनि लोगो सरकारि रावा जाबाय बर' राव बराक भेलियाव बेंगलि राव दा आसामनि गासै बर' रावा जिहेतु 90 सिडुलाव हाबबाय बिटिआर सुक्तिजों सरकारि राव हिसाबै गनायजाबाय आरो बेयो आसामनि गासै डिसि अफिस एसपि अफिस जेसेबां डिपार्टमेन्ट दङ आसामाव बे डिपार्टमेन्टफ्राव बा टाउन सहराव जेराव प्राइभेट आरो सरकारि फसंथानफोर दङ बेयाव गासैयावबो लिरनांगौ बिनि डाइरेक्सन अफिसियेल लेंगुवेज इमप्लिमेन्टेसन डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना बिनि खामानिखौ मावनांगौ दा बिटिआरआव थांनाय 17 बोसोराव आरो बिनि सिगाङावबो 2004 आव बर' रावा 8 सिडुलाव हाबदों बिनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै जोङो बिटिआर सुक्तिनि उनाव जोङो गनायथि मोनदों दा बेखौ बाहायनायनि जि बिबान थांनाय समनि सरकार आरो आथिखालनि सरकार बेखौ मोनसे सिस्टेमेटिक प्रक्रियानि गेजेरजों गासै हेड अफ दा डिपार्टमेन्ट गासै डिसि एसपि बिथांमोनखौ बिथांमोनखौ लिंहरनानै मेल मिटिं खालामनानै आसामाव असमिया रावा 1 नम्बराव थागोन 2 नम्बराव बर' राव थागोन बराक भेलियाव बा बेंगलि राव थागोन आरो बिटिआरआव 6 सिडुलाव बर' रावा 1 नम्बराव थागोन 2 नम्बराव असमिया आरो 3 नम्बराव इंलिस थागोन दा बे मोनसे स्ट्रिमलाइन बेबस्थाखौ खालामनांगौ गोदान अफिसार फैयो गोदान गावनि गोसोबादि लिरफैयो सोरबा बर' लिरा सोरबा असमिया लिरा सोरबा इंराजि लिरा आरो बेखौ लानानै गरेस्वरावबो दावराव जाखांबाय बेखौ लानानै दाख्लै बिजनियाव दावराव जादों आरो बिनि फिनजाथाय हिसाबै नोङो मोनसे आफादा बेखौ खोमोरहैदों बराक भेलियाव बेंगलि राव लिरनाय नुयैखाय असमिया राव लिरनाय माने जेएमनि जि जल जीवन मिशननि जि स्किम दंमोन बेखौ गोसोम दागो फुनदों बे लेंगुवेजखौ लानानै बितर्कआ दाबो दङ जोबाखै दा बेखायनो आसाम सरकार बिटिआर सरकार जयेन्टलि मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों अफिसियेल लेंगुवेज इउज खालामनायनि जे मोनसे खामानि दङ बेबस्था दङ बेखौ मोजाङै मावफुंनांगोन आरो बेखौ मावफुङोब्ला नैबे जे लेंगुवेजखौ लानानै जोंनि गेजेराव संघात जानो नागिरदों बे ओरैनो जोबगोन आरो बेखौ बेबायदि नुदोंब्ला जोंनि जायफोर सांग्रां बेक्तिफोर दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाथ' सरकारखौ जों बुंबोगासिनो दङ खिन्थु सरकारनि डिपार्टमेन्टफ्रा बेखौ मावफुङा गोबां डिपार्टमेन्टनि जायफोर हेड थायो बिथांमोना बे खेत्रआव माने सिनसियार नङा आरो बिसोरमोना नेग्लेक्ट खालामो माब्लाबा